औ सिगांनि गेदेरजोंनो थारमाने नैबेयो जाहैबाय नोंनि हिनजाव गेदेर ओमफ्राय नैबेयो जाहैबाय नोंनि हिनजाव गदाय दायो थारमाने बेजों रिलेसन माने खतम खालामाखै नों दा बेजों रिलेसनाव दंमोन बा बेजों थादोंमोन नङा होमबा दायो आंनि हौवाया बेसेबां फैसा दाहार लादोंमोन बेनिफ्राय बेखौ होनांसिगौ ओमफ्राय बियो आंजों थानांसिगौ आरो जुदि खारोबाथाय पालिसमेन्टआ नोंसोरनि सायाव जाबाय दा नों मा होननो सानो नैबे हिनजावनावहाय नोङो बेसेबां फैसा दाहार लानायमोन जेनेबा आं बेनिफ्राय दाहारा बेखौ बुंलायबाय दे लादों बेखौ आं होसिगोन औ माब्ला होगोन नोङो माने आंबो मोनसे थारिख लाबाय औ सानबेसे थारिख लादों डाइरेक्ट खोन्थानो हाखा साननै सानथाम औ जाबाय सल'फोर नोंथांमोना बे भिडिअखौ फुल नाय लोगोफोर नोंथांमोना फुल नायबाथाय फारि फारि खोथा लांगोन बे भिडिअआव मा जादों लोगोफोर बबे गामिनि मा घटना जादों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ फुल नाय लोगोफोर जोबजासिम होमबाथाय गासैबो बुजि मोनगोन सल'फोर जोंनि बर' समाजाव लोगोफोर दासान्दि लोगोफोर ट्रेन्ड जागासिनो ट्रेन्डिं भिडिअ लोगोफोरना गदाय लानाय गोदान लानाय गोजामखौ गारनानै गोदान लांखारनाय माबानाय लोगोफोर बे भिडिअ जाबाय लोगोफोर बाक्सा जिल्लानि बेटबारि गामिनि लोगोफोर घटना गदाय लादो ओमफ्राय गदायनिफ्राय फैसा लादोनो गदायनिफ्रायसो फैसा लाबावदो लोगोफोर दाहार लादो दा दाहार बेसे लादोखौ खोथायाखै दा दाहारबो बेसे गोजोनथाव खौरां लोगोफोर दानि गदायफोरा दाहारबो होयो ना लोगोफोर जोबोर मोजांनि खोथा ना लोगोफोर ना गदाया जुदि दाहार होयो ओंखायनोथ' गदाय लाबाय गोजामखौ गारनानै लोगोफोर नोंथांमोनाबो गोदान लानो लुबैयो नामा नोंथांमोना निस्सय कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर सिरि लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लोगोफोर गदाय लानाय माबा लानाय गोदान लानायखौ भिडिअखौ नायनानै लोगोफोर नोंथांमोना मा मेसेज नुयो दानि गदाय लानाय मानसिफोरखौ लोगोफोर नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव नामबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हाया लोगोफोर